गुड मर्निं लोगोफोर एम्बु जानाया एसेबां गिदिर साला एसेबां बेदर दङ दाउ दं अमा दं ना बेदर बयलार एसर एसेबां बेदर जासि जानानैबो आरो एम्बु बुथारो मैयासो एसेबां मोजां हालेवना दोनबाय बेखौनो माबा गाग्लिजोब्बायसो माथो मा जागोन हिसाबा खोथिया फोनो दिनै खोथिया फोगोन नंदोंमोन सेस गाग्लिजोब्बाय मा जागोन हिसाबा दा आरो हेवफिननोसो नांसिगोन हैद बिराद दुखुनांथावनालै बाथ्राफोरा खोथिया फोनो गोनां एसे गाग्लिबालाय मा रखम जागोन गन होबाबो गाग्लिगोनलै इसोरो एम्बु बुथारनोनो माबानानै खाथिनिफोरानो नङाथ' नोरे थाबायनाय मैया हेवनाय नुदोंना फोथारसिगोन जादों खोमा गेजेर गांगां जिङाव गाबाबो मोनबोनामोन अबेनि रखम बेयावबो गादों खोथिया फोनो गोनाङाव दै रानजानो गिनानै हेवना दोन्दोंमोन मैया दैयानो गैया ओरै बिथिंनो हेवगासिनो खासे हाखौ माबाना दोन गाग्लिजोब्बाय थोद मोसौ नङा मानसि एम्बु नागिरग्रा नङा बे गाग्लिजोबना दोनबाय आरो हेवफिननांसिगोन दा इमान दिगदार